सानैनो एकदम गरम जाजोब्बाय लोगोफोर एकदम खरलेब खरथेब जालाजोब्बाय। हेलो गाइस, वेलकम बैक टू माय यूट्यूब चैनल। नोंथांमोना मारै दं? आसा खालामो बयबो मोजां दं लोगोफोर। लोगोफोर नोंथांमोनसिम मोनसे गोदान आपडेट लाना फैलायबाय। अन्नानै भिडिअखौ नायलांदो। एन्ड दिनै भिडिअ मानि सायाव जागोन नोंथांमोना थाम्बनेल आरो टाइटेल होननानै एसेबां मिथिखाबाय लोगोफोर। भिडिअखौ नायलांबाय थादो। जों भिडिअखौ स्टार्ट खालामसै। लेट्स गो। लोगोफोर माथो खारलायबायनोब्रा YBYआ लोगोफोर, नंगौना नङाथाय? गोसोखौनो बोरैबा दुखु मोनगासिनो दं। जेरावबो थानोनो सुखुला लोगोफोर। मा जाबावगोन, उइथड्रलानो जाला। 50,000 गाहाम लागायदोंमोन आङो। 20,000 खनसे, ओमफ्राय 10,000 खनसेल' उइथड्र खालामनो मोनबाय आङो दा। मुल थाखायानो जाखाङासै आंना लोगोफोर। बेनिखायनो बुहुद दुखु नांदों आं दा। जानोनो लोंनोनो सुख गैला आं लोगोफोर, मिथिबायना? मा खालामबा मोजां जाबावगोन लोगोफोर? ओमफ्राय बे खेला जाफिनगोन ना जाफिनला अननानै फोरमायहरदो लोगोफोर नोंथांमोना। आंथ' खर'आ एकदम गरम जाजोब्बाय लोगोफोर। मा साननोनो मोनला आङो, मा खालामबावनो? एसे साजेस्ट हरदो। बिराद दुखु मोनबाय आङो लोगोफोर। ओमफ्राय आरो मार्केटाव मा CFLनो, भेक्सिननो बायदि बायदि फैदों। ओमफ्राय बेफोराव इनभेस्ट खालामनांगौ जागोन ना जाया? नोंथांमोना सोरबा मिथिबा फोरमायहरदो, एसे साजेस्ट खालामहरदो जे इनभेस्ट खालामनांगौ ना नाङा। खालामनोथ' सानदोंमोन, नाथाय बैयाव 20,000 थाखा जमा जाना दंमोन आंना YBYआव। आं बे 20,000खौ उइथड्र खालामनानै नैबे माबायाव CFLआव 50,000 लागायनोसै नामा नंदोंमोन आं बेयावबो लोगोफोर। माथो खालामनो, दाबो उइथड्रलानो जाया। सप्तासे जालायलायबाय आङो उइथड्रल होनानै दोननाया पेन्डिं वालेटआव रिफान्ड फैबाय थायो। मा जाबावगोन दा? लोगोफोर नोंथांमोना बेबायदि प्रब्लेम जादों जायाखै फोरमायहरदो। ओमफ्राय सोर बेसेबां लस जानो नागिरखो? थारैनो खारमारसिगोन नामा? हमनो हाला लोगोफोर। दा एसे फोरमायनाय बायदिबा बा मिन्थिनाय बायदिबा 9 थारिखनि उनाव बेबायदि उइथड्रला जाफिनगोन बेबायदि होन्दों आरोना। दिनै बिसोरो उइथड्रलखौ माने एसे आपग्रेड खालामनो नागिरदों बेबायदि होननाय खोनादों आरोना लोगोफोर। होमबाबो नंगौना नङा जाखो हमनो हाला। बिराद दुखु मोनबाय आङो लोगोफोर। ओमफ्राय FKB ना मा होनो, बेयावबो 10,000 लागायबायमोन आङो। बेयावबो मा जागोन लोगोफोर, दाबो मुलानो ओंखारा। मुल ओंखारखांनायनि उनाव खारबाबो जेबो नंलामोन लोगोफोर। नाथाय दा बहुद दुखु नांगासिनो दं आङो। हरावबो सानैनो उन्दुनोनो हाला आङो लोगोफोर, मिथिबायना? नै एकदम खरलेब खरथेब जालाजोब्बाय। सानैनो लोगोफोर। सानैनो होनलायनाय गानासो जासिगोन लोगोफोर। मा जाबावगोन बिदिबा? लोगोफोर नोंथांमोना एसे आंनिख्रुइ बांसिन मिथिनानै दङबा एसे फोरमायहर कमेन्टफोराव। दिनै YBYआ फैफिनगोन ना फैफिनला? ओमफ्राय बै पेन्डिं जानाया बा वालेटआव थानाया दिनै उइथड्रल जागोन ना जाला? एसे फोरमायहरदो लोगोफोर। आंथ' बारा मिथिलायलाङा बेफोरनि सोमोन्दै। बेनिखायनो गरमनो लागायबायमोन आङो 50,000। खनथामल' बख'नो मोनदों 30,000 थाखा, 10,000। बेनि उनावथ' गैया लोगोफोर। बिराद दुखुआव दं आं दा लोगोफोर। एकदम सानदोंमोन एसे रां खामायग'नो गोरलैयैनो, खस्थ' खालामा लाफानो। मा जाखोनो बे ओमफ्राय दा? सर्बनास लोगोफोर। ओमफ्राय लोगोफोर, आंनि भिडिअ नायगिरिफोर सोरबा YBYआव हाबनानै दिनै खामायग'बायबा, दिनै बेसेबां खामायग'खो अनना कमेन्टआव फोरमायहरदो। आरो हायोबा स्क्रिनशटफोर हरलाबाय वाट्सएपआव। मा होनो? आंनाथ' गैला आरो माथो खालामबावनो, उफाय गैया। संसारनि माया होननांसिगोन बेखौ। बिदि आरो लोगोफोर। लोगोफोर बेखौनो नोंथांमोना एसे सेयार खालामनो होनना लाबाय आरोना। थारैनो खारमारसिगोन ना मा मिथिया। बेनिखायनो नोंथांमोना एसे फोरमायहरदो आंनो दै कमेन्टआव। आं गोसोखौ बिराद दुखु मोनगासिनो दं। हां थोनो माबा गोदोनाया सिकथि मोनगासिनो दं नालाय, बेनिखायनो आरो। बेनिखायनो नोंथांमोननिथिं मोननैसो खोथा मिथिबा हले आं गोसोखौ गोजोन मोनगोन नालाय, बेनिखायनो आरोना।
स' लोगोफोर दिनै भिडिअ एसेबांनोमोन नोंथांमोना नायना मोजां मोनब्ला भिडिअखौ लाइक एन्ड शेयार खालामदो ओमफ्राय आंनि चेनेलाव गोदानब्ला अनना चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होबानो जाबाय ओमफ्राय बेल आइकनखौबो अन खालामना लाबानो जाबाय जाहाथे आं जेब्लानो गोदान भिडिअ लाबोगोन अब्लानो बे गोदान भिडिअनि फार्स्ट नटिफिकेसना जेन नोंथांमोना मोननो हायो स' लोगोफोर नेक्स्ट भिडिअ थाबै लोगो मोनगोन बाय बाय